Không mưa răng mưa nào khe xử lý không nè cigarette mưa nằm đừng mà một lúc được mà nên mình lại bao nhiêu sự guys mình English makeup mà pro với này dừng đông phải mình nhận được số biết khá đừng với này bro Finally guys, जोङो बावखुंग्रि मोनफैबाय भिडिअआ मा होनोमोनलाय बावखुंग्रिनिफ्रायसो डाइरेक्ट स्टार्ट जाबाय आरोना मा होनोमोनलाय लामायावबो ओरै लाबोनायबो जासै मासै होनबा नायलांदो फाइनालि गाइस मेन गेटआव हाबबाय नै जोङो फंबाया मा होनोमोनलाय फैदोंमोननो बलेर'जोंहाय फैदोंमोन ओमफ्राय मा होनोमोनलाय गार्लफ्रेन्ड गोनां खाफोरजों फैबाय आरोना ओमफ्राय दा फैनानै गावनाथ' गार्लफ्रेन्ड गैयाना ओमफ्राय गार्लफ्रेन्ड गोनांफोरजों फैबाय ओमफ्राय लामायाव गोदाव सोराव नुनानै जों लानानै फैबाय आरो फंबायखौ नों आन्दायबायमोनबाबो नोंखौ लानानै फैफानायखायसो गावजों गाव सापर्ट होलायलाय एकदम बेंगलर कर्नाटका आय' फाला ओरैबादि इन्टारेस्ट मोननानै फैबाय आरोना नोङो ना मोजां मोनदा खालामनायखौ दा सार Đau cơ ôi giời Experience rumbat लानानै गाखोगोन नामा नोंखौ बोखोगोन खोथा गैया नागिरनांगौ नागिर माने नागिरखागोन लोगो मोनखागोन थार फैल' फै आं नाखोबावगोन ने गाखोनो हायाबा दासो जाहांदों गाखोनाया मानखोनांगौआ दासो जौहांदों जौगासिनो दं दावखो फानथुल लोरफो जाजोबलायबायलै सिथोब मेंनाया दावखो आदा मेंजोब्बाय दाबो मोनसेखौनो सिरिसेल' गाखोनो हादों नायदो होनबानो जाबाय जालालै गाखोजोबनो हागोन ना हाला जाखो जाला जाला नामा सार हो जाला थौ ओरै दावखो थौ मोनामनायाथ' मोजां मोनामखायासैलै मा खिफिफोरा नोंनो गाखोनो हाथारदोंसै नोङो खान्दोब्रा आं हायैमा दं माइखौ आखायाव गोमाजोबबाय दिनै जों सेकेन्ड टाइम जाबाय आं सिगारेट मोनामदों दालाङा नायदो बोरैबा जला लांजोबबाथाय गैला नै दोला जोबखागोन नुबाय गाइस नुबाय नै ओरै जेरैबो मानसिजोब थौ गाखोबावदो आयदाय थौ सार दासो ओमफ्राय sarangnya गोजौआवहाय मेंग्लिजोब्बाय
दाला गासिबो इंलेजोब्बाय अबस्थायानो गोलोमजोब्बाय दा जोङो ओंखारबोफिननानै माबा 2 नाम्बार सिटआव दंफैयो आरोना 2 नाम्बार फ्ल'टआवहाय दङ जोङो दा गोजौआव थांजाया गोजौआव मा दंमोनलाय सार गोजौआव बावलासार दं होननानै थांलायलायबाय गैयाना माथो बावलासार साबो गासिबो माबा हिनजावफ्रानो खिन्था बिफाङाव गाखोलायनानै हिनजावफोराव फट' खेबजालाबायना बेखौनो साबोयो बिदिखौ आरो जोंनि गोजौनि मानसिफ्राबो माबा होनबाय बावलासारा उन्दुगासिनोसो थिनथासोआवसो सिखारो होनो ओंखायनो नेबाय थानो ओंखाम उखैबायना नेबाय थानो हालाय जोङो हाबा नेबाय थानो बारनानै फैबाय गैला आरो बे बारनिफ्राय गैला जोङो गाफैला फैनाय नंला बे 8 खालमासि जोङो जौ दखान होनो नागिरदों गासिबो जियारा गासिबो बारनि रेट जोब बार माने जेनेबा जौ दखाननि रेट जोब जौ दखानाव बेसेबां लायो नांगौबा दया दरम 10 20 बारा होलांबानो जाबाय नोंसोरो अननानै मोजाङै सोमोन्दो लालांलायोबा 10 थाखा कमिसन मोनगोन नामा ओंखायनो हागौमानि आरोना साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बे माबा बेल बाटनखौ मन्दिराव जेरखम बुयो मन्दिरावथ' बुफेरनो मोनाखै जोंबो बेयावनो बुनानै होबानो जाबाय जेनेबा आशीर्बाद होनाय जायो आरोना बे माबाखौ बुबानो आशीर्बादबो मोनबाय ओरै आंबो मोनबाय नोंस्राबो मोनफाबाय आरो बेनिखायनो थाब साबस्क्राइब बानायदो होमबा खालमासि नोंसोरो मा होनोमोनलाय बियार फ्रि मोनलोंजोबगोन नोंसोर गासिबो आंनि दखाना आंनि माबा थाखागोन आरोना बेनार थाखागोन ना सार जोंनि बेनार थाखागोन ना खालमासि मिन्थिबाय गाइस दहाय सासे मानसि नुदों आङो गलाय लांखांबाय ओमफ्राय मा थालांदों बेना मिन्थिबाय लंपेन्ट गलांनानै जाङियानो थाबथानानै थालांदों फाग्लानि मिन्थिखाबाय ना चेनेलखौ इस्टुबा र' गोजौसिम थांदों थांबायना जोंबो लानानै फैबाय असाइसलै बामोनखौबो बावनासो दं होननानै थगायनानै थांथारदोंमोन जों बावनासो नुयो होननानै थांदोंमोनब्रा ओमफ्राय गैया ओमफ्राय मा नुदों सासे सिख्लाया बिफाङाव गाखोलायनानै माबा पस्ट लादों बेखौसो नुबोबाय जोङो बावनासो नायनो थांनाया मा नुबोदों नायदो खालमासिबाय फैलालै जोङो जोंहाबो नेनो हालालाय जोंहाबो ओरैनो नेनांगौना फाग्ला कालफ्रेन्ड दंना गैयामोन नोंसिना दङबो गैयाबो माने दंमोनबो गारबाय आयै लाबोनांगौमोन नै दा नों लाबोआसै मिन्थिबाय दा नों लाबोयैयावनो दा सोरबा लानानै फैबा जा नोङो थांखाया माने नोंखौ थगायदोंसो बेयावनो नै नेट वार्डबो नांखाबावासो ओरैनो थगायजाबायलै नों माने जाम्बा आखाइ हमनानै गाखोफैनो हायामोन मोजांदो मालाय बिदि होननानै सिगाङाव आं मोनथिनायबा नोंनि गार्लफ्रेन्डखौ आं लाखुमानानै फैबायमोनलै मानो होनबा आंहाबो सिंगेलखासोना एक्स दंना आंनि एक्स दंमोन बेखौ नागिरनो फैबाय आङो गैया मोनबाथाय आङो गोजौनिफ्रायसो जोख्लायनो नागिरदोंमोन बे मावगिरियावबो फैग्राफ्रा गासिबो अगायनांजोबलै जायै लोङै बेयावनो गारला लांजोबो बथल प्लास्टिक बथल मालाय बिरा संनाय बेसिबां मोजां साननै सानथाम सिगां फैसा फैलायबाय ओमफ्य बिसोरना थालाङो बथल बानायजोबलांबायना सार साननैसोनि उनाव फैफिननांगोनलै साफा खालामनो जोंहा साफा बानायनो फैफिनदो साननैसो उनाव ओमफ्राय गाहायनि बिलखौबो देखायहरनोसै ओरैनोथ' नै हिट बुंनांखाया मानसिजों मानसिलै बोरैबा बांग्रि मावा आयौ मा होनोमोनलाय गासिबो गलायला लांजोबखागोन दां ना नङा बर'फ्राबो एफा बुरजा दं आरोना आंबो दिनैसो नुदोंलै दुखु मोनोलै गाइस दुखु मोनो जेब्ला मानसिफ्रा आखाइयाव हमनानै हाजो गाखोलायोना बिदिखौ नुबाथाय पुरा दुखु मोनो साला ये दुख का खत्म नहीं होता बे जेबो नङा गासिबो र' गोजौआव मोनजोबखायो नै जेबो नङा नै मा नांगौ आइ बिलाइबावसो मोनजोबखायो आइ बिलाइबाव मोनजोबो ना आदा गासिबो दे गाबोन मानसि फैगोन ना दाख्लै सेन्देल थालांनाया आंना नै दासो लोगो मोनाखै आं दा मायाव लाबावनांगौ बेगबो गैया आंना नांथ'ला सोरबाबो नुबा रावबो दालांलै गासिबो आंहा गाबोन नङाबा समफोर लांफैफिनगोन आं अच्छा
ठीक है Agnaso सिमखौ सोबनाङा मिथिबाय गारनांगौ गारनांगौ बिलाय गारनांगौ कौन है ये लोग बावखुंग्रियाव फैनानै मोनसे टिप्स होनां बावखुंग्रियाव बावखुंग्रियाव आदैमोना जुदि फैनो गोसो जादोंबा बा फैनो बायदि प्लान खालामदोंबा खालमासि औ बा फिल खालमासि मोनसे टिप्स होनां जेनेबा मारै फैनांगौ बुरजा लोगो फैयोबा नोंसोर गोमालायगोन ना ओंखायनो गासिबो बिदिनो 3 मिटारसो जानाय दुरुं खानानै ज' फैलायलाय ओरै बेल ओरैना बे बेल सोग्रा थायोना बेल सोग्रा ओरै दुरुं गोलावबा खासाबनो होमबा आन्दायला आरोना नेटवार्कबो नाङाना माने जों दा गाहाय मोनफैथारबाय आरो ना मोनबाय औ दा एसे सान्थि मोनबाय ओमफ्राय खिन्थु हान्थुआ जेरखम बे दाख्लै मोनसे सावथुननि गान ओंखारबाय हान्थु लोरबो मावजोब्बाय होननाया मा बेबायदि जाजोब्बाय दा जाजोब्बाय जोंना दा गासिबो गानावल' जायो सानदोंमोन आं खिन्थु मोगथाङावबो जामारो दिनै मिथिबायना बावखुंग्रि हाजो गाखोनानै फोरमान मोनथारबायना एकदम हान्थु लोरबो जाजोब्बाय गाइसमोन ओइ सार आयौ दासो लोगो मोनफैबाय नोंखौ मिथिबाय दे सार दे औ ओइ आब' सुबावसाय दे खेमसे सुबावसाय दे सुबावसाय मा होनोमोनलाय आं दाबो माबाल' जादों मा होनोमोनलाय 12 बोसोर होमबालाय आं बिदायानो जाखागोन ना औ